माखासे खामानि मावफुंनो मावनो हायैखौ खुद गावसिनिनो इउपिएल दोलोनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारिया दाखालिसो गावसिनि सिमान लादों। बिथांमोना बुंदों जोङो बिजेपि दोलो थानायनि थाखाय इउपिपिएलआ जेबो खामानिखौ मावनो हायाखै। अब्ला बिथांमोना दिनै माखौ लानानै बिखा बुख्लोनानै बुंनो सानदों जे गासिबो गावसिनि खामानि मावजोबनाय होननानै? जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों निरद नार्जारिया रेवरेवाखौ मोख्रा होननानै बुंनायनि सायावहाय बिथाङा माखासे फिनजाथाय होदों। दा बेखौनो आं बुंनो सानदों जमदुवार बिपिएफ हिसाबै जे रेवरेवाया 2020 मायथाइयाव जोंनि बिपिएफ दोलोनि बिपिएफखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि भटखौ लानानै बिथाङा देरहानानै थांदोंमोन। बिथांखौ जों सासे प्रतिनिधि हिसाबै दैथायहरदोंमोन। नाथाय बिथाङा जोंनि जमदुवारनि पाब्लिकफोरखौ जोंनि जमदुवारनि बिपिएफनि रायजो राजाफोरखौ मददगिरिफोरखौ लाजि फोनांनानै बिथाङा बिजेपिआव बारस्लायहैदों। दा बिनिखायनो जों बिथांखौ गोसोनि बुंनो हायो जे बिथांखौ मोख्रा होनो ना सियाल होनो बे जोंनि खोथा। मानोना बिथाङा गाद्दारि खालामलांदों जोंनि जमदुवार बिपिएफ मददगिरिफोरखौ। दिनै बिथाङा बिजेपिआव थांनानै अहानाय मोनैयाव आरो बिथाङा इउपिपिएलआव थांबावदों। दा बिनि थाखायनो जों बिथांखौ जेखि बदनाम होआ, खारन बिथांखौ देरहाहोनायनि गुदियावनो जोंनि जमदुवार बिपिएफ। दिनै जमदुवार बिपिएफ नङामोनब्ला बिथाङा देरहानांगौनि जेबो लामायानो गैयामोन। दिनै बिथाङा जमदुवार बिपिएफखौ मुजुनानै थांनायनि थाखाय जों दुखु मोननाय दङ आरो बिनिखायनो बिथांखौ जों मोख्रा होननानै बुंदों। आरो नैथियाव बिथाङा होनबावदों उइलियाम नार्जारिखौ मोनथाम मोनब्रै दोलोनिफ्राय बारनायसो होननानै। दिनै उइलियाम नार्जारिया बबे दोलोनिफ्राय फैदों फैयाखै बिथांमोना प्रुफ होथों। जों दिनै उइलियाम नार्जारिखौ जमदुवाराव लाबोनायनि मेन खारनानो जाहैबाय रेवरेवाया थांखांनायनि उनाव जोंनि जमदुवाराव गार्जेन गैया हिसाबै बिथाङा सासे समाज सिबियारि, समाजनि गोबां खामानि मावबोनायखौ जों नुनानै दिनै जमदुवारखौ एसेब्लाबो नोजोर होथों मावथों होननानै बिथांखौ गार्जेन हिसाबै लाबोनानै दिनै जोंनि जमदुवार बिपिएफआ बिथांखौ केन्डिडेट महरै फसंफैदों। दा बेयाव बिथाङा जोंनि उइलियाम नार्जारि केन्डिडेटखौ बखिनायनि जेबो मोन्थाय गैया। औ नंगौ, बिथाङा मोनसे समाव नाजादोंमोन निरद नार्जारिया उइलियामनि आगदा आखाइ जानो थाखाय बिथाङा गोबां सेस्था लादोंमोन। 3 लाखसिम थाखा हरनायनि रेकर्ड दङ जोंहा उइलियाम नार्जारिनो निरद नार्जारिया। बे 3 लाख थाखा हरनानै बिथाङा आगदा आखाइ जानो थाखाय गोबां नाजादोंमोन। नाथाय दिनै उइलियाम नार्जारिया जमदुवार बिपिएफनि जे वार्कारफोर आरो रायजो राजाफोर बिथांमोनाव सोंनानै बिजिरग्रोनानै नायबाय जे बिथाङा जयगथा दंना गैया गावजों थाफानायनि। दिनै बेवहाय गोबां पाब्लिकफ्रा रिजेक्ट खालामनायनि थाखाय बिथांखौहाय दिनै लाफानाय जायाखै। जानो हागौ बिनि थाखाय बिथाङा लाजिनानै नुनानै दुखु मोननानै दिनै उइलियाम नार्जारि केन्डिडेटखौ बिथाङा नांला बंसा बानसावदोंखौ जों खोनानो मोन्दों। आरो 3 नाम्बाराव आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन जे बिथाङा खासियाबारिनि हस्पिटालनि खोथा होनदों। जों मिन्थिनायाव खासियाबारिनि हस्पिटाला रेवरेवानि बेंक बायदिसो। बिथाङा जेब्लानिफ्राय जोंनि जमदुवारनि पाब्लिक प्रतिनिधि जादों बै समनिफ्रायनो बे खासियाबारि बाजारनि खोलाजों हस्पिटाल नांगौ होननानै हस्पिटाल गायसनदों। नाथाय दिनैसिमबो 20 बोसोर बारलांबाबो दिनै जों बे हस्पिटालखौ जाफुंनायखौ नुवाखै। सम सम बिथाङा रिफायरिंनि नामाव थाखा बख'यो, जायो दिनैसिमबो, नाथाय बे हस्पिटाला दिनैसिम रुम मोनसेबो जाखांना फैयाखै। आरो दिनैहाय बिथाङा होनदों जे समाजनि गोबां खामानि मावदों सरन नार्जारिया, गोबांथार लामा बानायबाय, गोबांथार दालां बानायनानै होबाय होनदों। आं बेखौनो बुंगोन दिनै इउपिपिएल हिसाबै सरकाराव दंना गैया? इउपिपिएलआ जुदि सरकाराव दङब्ला पाब्लिकनि मा नांगौ मा नाङा लामा दालां बानायनानै होनांगौनि दायित्वआ जाहैबाय सासे प्रतिनिधिनि। दिनै बिथाङा बुंदों सरना सासे समाज सिबियारिबो आरो इउपिपिएलनि सासे केन्डिडेट, बिथाङा रायजोनि जानानै खामानि मावदों होननानै। रायजोनि खामानिखौ गभर्नमेन्टआ सिपिनि थाखाजों मावा, स्किम लाबोनानैसो बिथाङा मावो। दिनै गोबांथार जायगायाव खामानि मावदों बिथांमोना, गोबांथार जायगायावनो दिनै अन्थाइ खाम्बा गायसनगासिनो दङ। अब्ला बियो रायजोनि सिपिजों, रायजोनि थाखाय बियो गावनि सिपिनि थाखाजों मावनाय ना सरकारनि स्किम मावनाय?
जों बेखौसो सोंथि खालामनो लुबैयो। आरो रेवरेन नार्जारिया जेब्ला बिजेपिआव दङमोन अब्ला बिथाङा बुंदोंमोन जे इउपिपिएलआ जेबो खामानि मावनो हायाखै। 36टा मिशन आरो बिजनखौ लानानै बिथांमोना बा प्रमद बर'आ गावनि पेट आरो पकेटखौल' सिनायदों होननानै दिनै बै बायदि बेक्तिया दिनै इउपिपिएलआव थांनानै आरो मा बुजायनो नागिरदों। आरो आं बेखौ बुंबावनो लुबैदों, बिथाङा होनदों जे राजनितिगिरि हिसाबै दोलो बास्लायनाया जाखायो होननानै। बेबायदिनि हिसाबै राजिब बांगाल, सायखं बिथांमोनखौबो मख'दों। नाथाय आं दिनै बुंगोन, बै समाव 17टा सिट लानानै जे बिपिएफआ सरकार दानायनि लामायाव दङमोन, नाथाय बिनि मेइन आस्थाखौ सिफायग्रोनायनि गुदियानो जाहैबाय रेवरेन नार्जारि, जायनि थाखाय बिपिएफआ बेखौ गोबांथार दुखु मोननानै दङ। जों बुंनो थाङा राजिब बांगालमोननि खोथाखौ, सायखंमोननि खोथाखौ, बिसोरो माखासे जाहोननि थाखाय थांनांगौ जानानै फैदों, दोलो सोलायनांगौ जानानै फैदों। आरो माखासे खामानि मावफुंनो हायै मावनो हायैखौ खुद गावसिनिनो इउपिएल दोलोनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारिया दाखालिसो गावसिनि सिमान लादों। बिथांमोना बुंदों जोङो बिजेपि दोलो थानायनि थाखाय इउपिपिएलआ जेबो खामानिखौ मावनो हायाखै। अब्ला बिथांमोना दिनै माखौ लानानै बिखा बुख्लोनानै बुंनो सानदों जे गासिबो गावसिनि खामानि मावजोबनाय होननानै। आं निरद नार्जारिखौ बेखौसो बुंनो लुबैयो जे गाव जे सासे फैलार जाहैबाय, अभार स्मार्ट देखायनानै गाब्र'हैबाय। दिनै पाब्लिकनि नोजोराव बिथाङा रावजोंबो दाम होजाला, बेसेन होजाला। दिनै बिथांखौ रावबो रायजो राजाफ्रा अनसायला गावनि स्मार्ट अभार आखु देखायनायनि जुनैनो। बिथाङा रावनिबो सिङाव थानो नाजाया, बिथाङा गावनो गाव हारसिङैनो लिडार महरै गावखौनो साननानै लायो। दिनै बिथाङा होनबावदों फंसे खोथाखौ जे सरना जिथु टिकेट मोना बिपिएफआ फरखा गावखादो। सरन नार्जारिया दिनै इउपिपिएलनिफ्राय जिथु टिकेट मोना जमदुवाराव, अब्ला बिपिएफआ फरखा गावखादो। होमबा बियो मा बुजायो? निरद नार्जारिया दिनै इउपिपिएल ना सरन? सरना सोर? दिनै पार्टिखौनो बिथाङा दिनैनो जिथु नेग्लेक्ट खालामखायोबा निस्सय अब्लाथ' बियो इउपिपिएलआवबो थानानै गोजोननाय गैया जानो हागौ। पार्टिया जायखौखि मोजां मोना टिकेटखौ हरनो हागौ। दिनै जमदुवार बायदियाव गोबांथार मोजां मोजां बिजाथिफ्रा टिकेट बिदों। लकनाथ, जायखौ जों लहा होननानै बुङो, बिथाङाबो इउपिपिएलनि जानानै गोबां खस्थ' खालामबोनाय, गोबां खामानि मावबोनाय दं। निथुनजय बसुमतारी बिथाङाबो सासे भाइस चेयारमेन जानानै इउपिपिएलखौ गोबांथार समाव हेल्प होबोनानै गोबांथार खामानि मावबोनाय बिहोमा दङ। दिनै चन्दन बसुमतारी बिथांमोनाबो इउपिपिएलखौ गोबांथार समाव हेफाजाब होबोदों। सुलेमान नार्जारि बिथांमोनाबो गोबांथार खामानि मावबोदों, दिनै ब्लकनि प्रेसिडेन्ट जानाय खामानि मावगासिनो दङ। अब्ला बिथांमोननि सायाव फोथायनाय गैयालासेनो थोंजोङै सरननि जानानै खोथा बुंनायखौ जों मा बुजायो? निस्सय बिथाङाबोथ' होमब्ला इउपिपिएलनि जानानैबो खामानि मावनो गोसो गैया। दा बिनिखायनो बिथाङा जानो हागौ गोब्रामलाबायनानै दिनैहाय गावनो गाव हारसिङै ससियेल मिडियायाव ओंखारनानै गोदाव सोराव खोथाखौ बुंलाबायदों, जेननायखौ नुहुरखानानै। खारन दिनै फैबाय थानाय दिनावहाय समावहाय दिनै इउपिपिएलनि मावनाय खामानिफोरखौ नुनानै गासैबो रायजो राजाफ्रानो मोनसे सिन्था धारना खालामनांगौ खोथा जाना फैदों। दिनैनि दिनाव जे रोखोम खामानिफ्रा मावजानांगौमोन बेफोरबायदि खामानिफ्रा मावजायाखै। दिनै साख्रि बाख्रिखौ लानानै होन, दिनै बेबसा पानिखौ लानानै होन, मोनफ्रोमबो बिथिङाव सौदाव फैगासिनो दङ जोंनि रायजो राजाफ्रा। दा बिनिखायनो फुराना आरो बिपिएफ सरकारखौनो नांफिनगौ हिसाबै दिनै बिपिएफनि फारसे लोब लोब सुबुंनि बाना जाबोनायखौ बिथाङा नुहुरनानै दिनै बिथाङा गिखांनाय फैदों। दिनै बे गिखांनायनि थाखायनो बिथाङा गोदाव सोराव ससियेल मिडियायाव बुंनांगौ जानानै फैदों।